खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ उत्तराखंडनि उत्तर कुशीआव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि रामफल बिलनि सानै बर' लेबारफोरा गुदुं सिङाव नांथानानै दङ। थांनाय 12 नबेम्बर फुंबिलियाव उत्तराखंड रायजोनि उत्तर कुशीआव हाजो जावफ्लंना राजा लामा बानायनाय टानेल बानायनाय समाव हरखाबै टानेला बायग्रबनानै सा4 लेबारफोरा गुदुं सिङाव थाबथानानै दङ। गुदुं सिङाव नांथानानै थानाय क'क्राझार जिल्लानि रामफल बिलनि थागिबि रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीया हा सिङावनो नांथानानै दङ होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि गुदुं सिङाव नांथानानै थानाय लेबारफोरखौ SDRF NDRF हानजाया रैखाथिनि थाखाय गोख्रों नांथाबनानै दं होननानै मिथिनो मोन्दों। सनारिनि सासे जाखांफुनाय खेला गेलेगिरि बर' सिख्लानि जिउ खहा। जाखांफुनाय खेला गेलेगिरिया गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै फाहामथाय लागासिनो दंमोन। रुंसारि जानाय जाखांफुनाय खेला गेलेगिरिनि मुंखौ माधुरी बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। माधुरी बसुमतारीया सनारि फरायसालिमायाव 6थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन। सासे जाखांफुनाय गेलेगिरिनि बेबादि बेरामजों नाख्रेबजानानै अबथिरा जिउ गोमानाया ओनसोलनाङै दुखुनि साया साग्लोबदों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि BTCआव दुंहाव बार बारजेननो हमबाय। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय। बेबादि समावनो BPFआव गुबुन गुबुन हानजानि सा 7 दैदेनगिरिफोरा जयेन जाफैयो। क'क्राझार जिल्ला BJP हानजानि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि सा 6 दैदेनगिरिफोरा BPFआव जयेन जायो। बे गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि सा 6 दैदेनगिरिफोरानो जाबाय फारियै बिजय कुमार साहा, सपन मरान्ति, बिप्लब देबनाथ, चन्दन तरफदार, मनरन्जन बर्मन आरो देबज्योति नब दास। राजकुमार ब्रह्म बिथाङा BPFआव जयेन जाखांनायनि उनाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि बुङोदि अरुप कुमार दे आरो बिस्वजित दैमारिनि दैदेननाय BJP दोलोआ BTCआव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय नङा। बिस्वजित दैमारिया BJPआव हाबनानै जोंनि उनाव फैनानै जोंखौनो सासन खालामनो नागिरनाय गोसो बोलोजों आरो बिथांनि जि सिमां नुनाय BTCआव चिफ जानायनि जोंनि बर' रायजोआबो बिथांखौ गनायना लानो हायाखै होनना। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव फिन दायनिनि सन्देहआव सासे आइजोआ बुथारजादों। तुलसीबिल थानानि सिङाव थानाय हकजारा सहरपुर गामियाव बे बुथारनाय जाथाया सोमजिदों। दायनिनि सन्देहआव बुथारजानाय आइजोआ गामिनिनो मार्सिला मुर्मु होननानै मिथिनो मोन्दों। बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायो। बुथारग्रा दायनिगिरिखौ 2 नं फुलकुमारी गामिनि लक्ष्मण टुडु होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गाव आइजोखौ बुथारनायनि सिमान जायो। दायनिगिरिया थांनाय लक्ष्मी पुजा खालि बुथारदों होनना रायजोनि सिगाङाव सिमान लायो दायनिगिरि लक्ष्मण टुडुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।